guys, खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं नै दिनै मोनसे चेलेन्ज लाना फैदों आरो जोङो मेगि आरो दाउदै दाउदै दैबा ओमफ्रायो मेगियाथ' समान समान नोंथांमोना नुखादों जानांगौ दाउदै दैबाल' आरो दे बारा जानो हाया 1 मिनिट जाखोलै बा ओइनि पुजनखौ लायनो हाया ओइयाव थानाया ओइनि सियारनिया ओइ दं बेयाव लोगो दं खय नय दंमोनखौ गाइस दिनैनि कम्पिटिशना बिराद ताग्राथार आरोना दाउदै दैबा मेगि दाउदै आरो मेगिनि चेलेन्ज आरो बेवहाय जों सानैनि 500 आरो इनि 500 आंनि 500 ओमफ्राय सोर देरहायो बे 1000 खौ मोनगोन आरो ओमफ्राय दा आंथ' इयावनो दोन फैसाखौ दोनगोनथ' होमबासो जानो हागोन ना फैसाखौ नायै जाबाय थानोसै आङो मोननायनि सर खमसे खम 1000 नि ड्रेसबाबोथ' मोनगोन ना आङो एसे गावनिखौ लांबावनायलाय बिदिब्ला जोङो जानो स्टार्ट खालामनोसै सोर हायो दे जानोसै दैखौ लोंगोन आयौ जि बुरजा नै इसोर स्टार्ट खालामसै 1 2 3 1 2 3 सिखायो दै गिलासे suka gaya मेगि आरो बिदै दोनाखै आरोना मेगियाव dry Maggi Tapi di sini apa nih? Ada second langsung. दाउदै नांथायो दाउदै लकेल नामा? दाउदैया पुरा लकेल आरोना गोमो खाथा बारा जानो हायालै लोगोफोरखौ नांखायो Rasakan. Minum je pun nak jaga. Papu lah dah ada no yang. Udah bunga mata na? Bunga apa? Bunga. 500 taga 500 taga 500 taga नोंनाव खमसिन थांदोंमोन नामा ब्रा मेगिया
मा खमसिन सानो बेलसाखौ सोर मारिदों बांसिन जाय बेलसा मारिगोन बेनानो जेबो इना खमसिन बायदि मोनबाय आं जोब्बायानो माथो बेना दावदैखौ जानो हायाखै आं दावदैखौ दायो जागोन आं आं देरहागोन जेरैबाबो आंसो देरहागोन जोब्बाय मानोनो एकदम जोबसिगोन आंनो गैला दावदैयाथ' नंना दं दावदैया संनो मोननो दंबावोसो मोनो दावदैया ग्लब ग्लब जाबानो थांबाय आंना माथो बुरजा दंबावो आरो आंनाथ' जि बुरजा दं आयु जोबसिगोन Khatam, anak koni seban jepsin nih. Tasty bisa kena, suka. Tahu sana ini, tahu dia namanya bukan orang nangka, itu namanya salahnya sih, namanya barat juga ya, gitu. Bukan apa? Sini dah ada. Ada hal yang salah dengan. Đâu nang ba? Jaya ang जानो हाला दौबाबो आं जानो हाला आं अननानैसो दौदों ना आं जानो हाला पुरा माबाजोब्बाय आंना उदैया आयौ नै पुरा उदैया बुंजोब्बाय आंना दावदै दैथाम गोजा जाबाय आङो दैथाम बे दावदै दैनि मेगिखौ पुरा जाजोब्बाय आंनाथ' नै महा बुरजालै गायसिनोलाय एफा बुरजा दंबावो जानोनो हायाखै आङो मेगिखौ आं एसेबां मानि जाया नै दिनैसो बिराद जाबाय आं हयनानो हयथाय आया नंगौ फिनिश ना फिनिश दावदैखौ जाला दावदै जाला हा दावदैखौ जालानो दैबा थाफिनबाय सानैजों दैबाल' जानो हाबाय होमबा बे माने बे दावदैया दैबा थाबाय आरो बेना दावदैया बेना दैथाम थाबाय आंना दैनि थाबाय मेगिबो थाबाय नै आंना मेगिया जि बुरजा थाखाबाय आंना गैला साफा बेना गैला पुरा स्लिम दावदैयाबो दैथाम थाबाय आरो सोर जिखिखो होमबा दावदैनियावथ' आं देरहादों देरहादों ना माने दैसेल'सो खम दैसेल'सो बारा जादों बेनो देरहाबाय आरो आंनि 500 थांसिगोन 500ल' मोनसिगोन नोङो होद बे नङा 500ल' लादो
आरो जोबान तो जोबान 500 थांसिगोन आयो नोंनिखौल' लांदो आंनिया थालांथोसै 500 दहाय बुंखाबाय नोङो जाय देरागोन बे मोनखाथारनांगौ होननानै होनबाथ' नों देराबाथ' लाथारगौमोनलै आंथ' लाखागौमोन होनबा नोंथांमोना नुखाबायानो सोर देरहाखो सोर जेनखो फैसाखौबो बेनो मोनबाय आंनि 500 थांबाय आं उनाव मेथाइ जाफिनगोन दे मोजांनि खोथा गाइस नोंथांमोना नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो माबा बुंनो सानो बेखौनो बुंनो सानो थारमाने दिनैनि नैबे माबायाव आं देरहाबाय चेलेन्जआव मेगि चेलेन्जआव दावदैखौथ' जाजोबनो हायाखिसै आरोना होमबाबो नोंथांमोना माबादि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्टआव बुंहरदो आरो मा भिडिअखौ लाबोजानो लुगैयो नोंथांमोना एसे माबा फोरमायबा मोजां जायो आरोना माबादिखौ भिडिअखौ लाबोजानो लुगैदों जोंना जेबि ब्लगनाव गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय जानानै नायलाय चेलेन्ज